माननीय मुख्यमंत्री श्री नरेंद्र मोदी जी, माननीय राज्यपाल श्री कलराज मिश्र जी, राजस्थान के नवनिर्वाचित मुख्यमंत्री श्री भजनलाल शर्मा जी। खुलुमबाय, आं उदांस्रि बर' दिनै आरो गोदान रादाबजों नुजाथिफैदों। दिनैनि गिबि रादाबानो जादों राजस्थाननि गिबि मन्त्रि समायखिरा लानायाव गाहाय मन्त्रि नरेंद्र मोदीआ राजस्थाननि गिबि मन्त्रि महरै श्री भजनलाल शर्माखौ समायखिरा लानायाव नुजाथिहोयो। मैं डॉक्टर प्रेमचंद बैरवा ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं राजस्थान राज्य के उप मुख्यमंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा। गिबि मन्त्रि हिमंत बिश्व शर्मा एजेंडा आज तक चेनेलाव मोगा-मोगियाव फोरमायो 2024 मायथाइयाव देरहानाय आरो बेनि आगोलाव साननाय दं होनना फोरमायो। सम्राट के तौर पर ऐसा लग रहा है हिमंता बिश्व शर्मा आगे बढ़ रहे हैं। क्या है एजेंडा इसके पीछे का आपका? अभी तो हम कुछ महसूस नहीं कर रहा हूँ। सेमीफाइनल जीत लिया, फाइनल जीतना है। बिटिआरनि 3 गोग्गाथाव बोसोरारि फोरबो फालिनायाव दिनै फुंबिलियाव बिटिसि सचिबालयनि फोरबोआव बिटिआरनि मावफुंगिरि मुस्रि प्रमद बर'आ नुजाथिहोयो आरो लोगोसे बिथांजों गोबां बिटिआरनि इएमफोरबो दंफायोमोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमंत बिश्व शर्माया हादरगिरि द्रौपदी मुर्मुखौ कार्बि युथ फोरबोआव बाहागो लानो खावलायदों। उदालगुरि दखरा एबसुआ खुंगा 54थि थान्दै जखनथाइ हाबाफारि खुंदों। गसाइगाव 31 नं माहारियारि लामानि जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। संसदआव दावराव खालामनाय सानै सुबुंफोरखौ सिनायथिनो हाबाय आरो बे जाथायनि थाखाय सा 15 जनखौ साख्रिनिफ्राय बोखाथ'बाय। बिजेपि दोलोआ डिमा हासाव अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाव मोन 28 बियाबाव देरहागोन, देबलालआ फोरमायो। मणिपुराव सोमजिनाय हारियारि दाहाबाजियाव जिउ गोमानाय सा 74 सुबुंफोरनि गोथै सह'खौ नखरनि सुबुंफोरनो सरकारा गथायबाय। सिक्किमाव बरफ गोग्लैनानै दावबायारिफोरा नांथाना थानाय सा 800 नि बांसिन दावबायारिफोरखौ सान्थ्रिफोरा रैखा खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।